देरहागोना खाथां बाव कुनु कन्टेस्ट थानाय नङा इपिपिएल नि केन्डिडेटनो देरहागोन बे 100%। नैबे बिसायख'थिखौ मोनसे फोरबो बायदि लानांगौ कुनु दावराव दावसि खालामनो नाङा गावजों गाव कुनु माने होसोलायनाय बुलायनाय नांलायनाय खमलायनाय खालामनो नाङा बेयो मोनसे फोरबोसो नोंथांमोना बयबो गामसा गोदान दख'ना गोदान गस्ला गोदान गाननानै दले बले भट हैनो थांनांगौ आरो नोंथांमोननि फेभराइट केन्डिडेटनो होनांगौ आरो जिहेतु एबार जोंहा एनडिएनि सिगाङाव जेबो बेबायदि कन्टेस्टेड थानाय नङा कम्पिटिटिभ थानाय नङा नोंथांमोना एनडिएनिनो बिजाथिनो भट हैनांगौ होननानै आं खावलायहरो रायजो राजाफोरखौ। दिनै बे जोंनि गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय तुलसिबिल ओनसोलाव इपिपिएलनि मोनसे गिदिर बेवहाय सुबुं गौमा जादों रायजोफ्रा गावसोरनो खुंनाय बे सुबुं गौमा जोंनि हानजानिफ्राय खुंनाय नङा बियो बे ओनसोलनि दैदेनगिरिफोर समाज सिबियारिफोर आरो रायजो राजाफ्रा ज' जानानै दिनै बेयाव मोनसे गिदिर सुबुं गौमा खुंदों आरो जोंखौ बेयाव लेंहरदों इपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ जों बेयाव नुजाफैनानै जोंनि इपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि जे बिटिआर सरकार दङ जोंनि आसामाव बिजेपि एजिपि आरो इपिपिएलनि जे सरकार दं बेनि मा मा मोजां हाबाफारिफोर जों लादों बेखौ रायजोफोरनि गेजेराव फोरमायबोनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। इपिपिएलनि बिजाथिखौ जोङो खोनादों थाबैनो फोसावगोन दाबो बिसायख'थिनि तारिखखौनो फोसावाखै जेब्ला बिसायख'थिनि तारिखखौ फोसावगोन बेनि खाथि खालानो जोंनि इपिपिएलनि बिजाथिनि मुंखौ फोसावनाय जागोन गतिके जेब्लानो जोङो थांखि लागोन सिगाङावनो नोंथांमोननो खौरां बिजोंनोनो मिथिहोहरनाय जागोन। देरहागोना खाथां बाव कुनु कन्टेस्ट थानाय नङा इपिपिएलनि केन्डिडेटनो देरहागोन बे 100%। रायजोफोरखौ मेसेज होनो लुबैनाया नोंथांमोना नैबे बिसायख'थिखौ मोनसे फोरबो बायदि लानांगौ कुनु दावराव दावसि खालामनो नाङा गावजों गाव कुनु माने होसोलायनाय बुलायनाय नांलायनाय खमलायनाय खालामनो नाङा बेयो मोनसे फोरबोसो नोंथांमोना बयबो गामसा गोदान दख'ना गोदान गस्ला गोदान गाननानै दले बले भट हैनो थांनांगौ आरो नोंथांमोननि फेभराइट केन्डिडेटनो होनांगौ आरो जिहेतु एबार जोंहा एनडिएनि सिगाङाव जेबो बेबायदि कन्टेस्टेड थानाय नङा कम्पिटिटिभ थानाय नङा नोंथांमोना एनडिएनिनो बिजाथिनो भट हैनांगौ होननानै आं खावलायहरो रायजो राजाफोरखौ।